Anda ini sini datang dari Indonesia. Anda kita sudah Anda kata jadi orang ketemu. Itu kan yang pernah aku ini. Dini buba gerani mutu Awota terlai situ Sini buba gerani ima Dini mekang situ Sini buba gerani mutu Awota terlai situ Sini buba gerani ima Dini mekang situ Dini buba gerani mutu Buba gera ayo lotung Buba gera ayo lotung Greta triplen maro nai Greta triplen maro nai Ayo ke coba chole nai Ayo ke coba chole nai Di brasa ayo lotung Di brasa ayo lotung Dini matai no maro nai Dini matai no maro nai যতন হামবাই বিশেষ করে চিনি কাপড় মিডিয়া রং তিনি जों কাইব্রি জাগাও করংব্রি জাগাও ববাগ্রানি বিনি মুকুমু নিয়াকবা বিনি হামজাকবানি মারি रिगनाय ताइ खतम नि लगे लगे जों एवारनेस प्रग्राम जों तिनि माखायो उइलाव जों थांगा साइसियाबारि बाराचुरि बिसिनि प्राय 450 फेमिलि दं रिगनाय ताइ 600 फेमिलि दं रिगनाय बाय खतम जाखा किन्तु आरो बेलायखेनो खानांमानि कगंखा जों जखन पुइलाव रिगनाय रक बा तिनिनि एवारनेस प्रग्रामनि टिचार टिबिलक जखन आरो बेरायतो नियो आजराव बीजेपी नि थेमरां खरकसा फायै जेबाबेखाय लाथा टुबुइ फायै जेबा बुप्रा फायखा चिनि हेजामारा साबजुनि चेयारमेन बरमना परितु जेबरमा याकं कल दुखुमांखा ते कयजना खारका ते खरकसा काय बेलायखे बुजाखा ता आबोनि परे जों थाना जुगाजुग खायखा थाना वो जुगाजुग थाना बो फायखा साबचानि परे न जों नुजावखा एकदम पूरा दा कलक मा तुबुइ तिप्रामा थरंग तानि बोथार खिबायसिनि नि फेमारो आ जरा सीआरपी बा चिनि एस्को डकरी हिंगाखाय तिनि हयतो कतर पार्टी मुं पार्टी खामु हायपानो चिनि गोबां वारियार्स रक बरक बेलायखेनो दर्जरंखा जों आइजेना साजाक बुलायजेन तबायनो ता थांदि अमो कायसे बुंनि पलिसि যদি आरो प्रग्राम खालारिमे आखाय बरक साने इखोनो खादे बरक प्रग्राम खायमालिया बं बरक करिखा हायरकनि अनेक किछु प्रभाकान्डा खायमु आबोनि परे जों खायके काटासराव आबोंखा शरद चौधरी बिसि একটা पार्ट दुइटा आरो वार्ड आबो पायै जों आरो बाहायनो अवेरनेस प्रग्राम आरो प्राय 250 जननि भोट आबोनि परे शरद चौधरी फायके आरो ते बरक गोबां आरो बाहायनो प्राय 450 फेमिलि न जों अमा हायकेन जों बाखा आरो गोबांमा चिनि अग्रा साग्रा रक एलाकानि जुबक रक आबो खोनाना बागै बरक चिनि अवेरनेस प्रग्राम तामनि बागै जों तिनि अमा हायकेयै लामा तुइ एलाकाव डेभलपमेन्ट खायना बागै आसे खाब्रमलाय दं एदिजे हापांबाय वाइरि वाइ खतम चिनि ट्रेडिशनल न रखा खायना बागै चिनि कामुं सुमुं न रखा खायना बागै जों जेबाबे अमा हायके जे जों बागै दंमोन अब नुगै बीजेपी रक आतंकित एवं बरक स्रोङै दङ एवं बरक जेसेबां साइ दंथं जे बुसखांनि साल एडिसि एलाकाव नरक जतन नुबायना जत जागावनो जेसेबां चिरि खग्रि जेसेबां नरक केबोनि सामनि मांखलि न याकुमाय कादुलै हरबाय सगै नों रक जेसेबां चिरि खगसाय दं जनगण नुगै दङ नंनि तामुं सामुं आबो जत या तिनि बीजेपी नि बिसिङाव जत वानदिनि कोनो मन्त्रि एमएलए गरै खरनै बे खरकाम
Tibrasa bahino BJP kainen bisinga o khorokam ni bising khorok ni bisi lai ko borno padrika kai jatono jani jaka shanti সম্প্রীতি এলাকাও রক্ষা খাইনে বাগে জানে বড় সাইতলা যা কিন্তু অমরং kai bahai ke sabai sai bulariman sabno kai false case clariman abomang borong salpoti শুধু wale nani bulari nani tori nani কিন্তু borno bujotono sinbai kya wana jangai kre जों थिनांगौ दाउ पाइथाखौ जों मेग्लिगन अमंगाय काटलामारा गाना मेग्लिगन बिसि अर मिक्स अरखाय मुन्दाबो दङ सावताल दङ उरां दङ गोबांमा अर चिनि बरकरो दङ न चिनि अर पाताबिल दङ बुटांबारि दङ तारपरे चिनि दलदलितो दङ न अमायके गोबांमा नन एडिसियो जि दंनाय बरनो जों अमायके जों रिउइदों थिनांगौ बुवाग्रासाव जों तेबो गोबांखै माने रिजोंनाय तेबो काहामखाय जों केन्द्रनि डाइरेक्ट फान्ड तुबुय चिनि जे मानथाय सप्ताह चिनि बररंनि लेखा फरानो तेबो डेभेलपमेन्ट खायनो बागै अ एलाकायाव जों गोबांमा लामा नर्थ खाङै नुंनाय गोबांमा सिसि रुट रोजाखा एनबिसिसि रुट रोजाखा अर ताबुक तामनाय बनाव एकलै बरक गोबांमा अबय गत्र जों साइतो गयाखाय केबो हाइकेरि मानिया अबंगा बुबाग्रानि चाइतुमु थिनांगौ चिनि 2024 नि 2 तारिख मार्च जों जे एकर्ड मानि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बाय अ एकर्डनो जों जेबाबो पुरन खायनो बागै बेलायखानो जों साइतो बायजा এবং কেন্দ্র সরকার অরফাই যেসেকবানো সাবাইতো মানিক সাহায্য কৌরব হয় কিন্তু একটা কমনো পরিষ্কার রিয়া উপায় করি অমচিনি মানথাই অব নों মারি নাই 100 বছর পরে जों आदायखाय নাই अब प्रमाण दंगौ जों যখন सिक्सिलु सानफ्रु अनेक गरकसौ मानिया जों माने फुनुका जोंनि एसटी 17 तमानि कुरिखाय फुनुका आঞ্চলিক দল ছাড়া কোনো রাজনৈতিক দল ক্ষমতা থাকমাইয়া 2018 অর শুধুমাত্র IPF তিনি বাগৈ বিজেপি ক্ষমতা ফেলো তাতাল কক সাকা ঠিক ন কিন্তু জনগণ সামনে যাগো তো মানে IPF তিনি যাগো কিন্তু বড় ঠকাই যাগো আপনি পরে 2021 जों फुनुगुरिखा एকক त्रिपुरा मथा 2023 जों फुनुगुरिखा অন্তত त्रिपुरा हास्ते त्रिपुरा राज्य नर्थ इस्ट आঞ্চলিক একটা রাজনৈতিক দল একদম বড় গাই আসছে কম্পিটিশন দङ जों आ जागाव जों 13টা সিট जों তুই फुनुका जों বিরোধী দলनि नेता अंका दिनै मन्त्रि सभा खरगसा मन्त्रि सभा यागार सिटे यागारदे नों सुंना हामजाखै आरो नि कगबाया नि कगबाय जों अरव जों मन्त्रि सभा हाबिया नोंहाय बुका हासाखा ताइक्रि नों मुंसा जिसिया नोंहाय बुका हासाखा ताइक्रि नों तेबो काहामखाय साइमाना दरकार नों सेगा सिया बुनो सुंदि तावनि बागै अर एलायन्स निया एलायन्स ताम बुंदि एलायन्स म इलेक्शन आगेसे एलायन्स जों इलेक्शन परेसे नों केन्द्र सरकारनि निर्देश बायसि केन्द्र बीजेपी निर्देश बेसि त्रिपुरा मथननि नाराव खरंनि मन्त्रि रिब्ले आबो तिनि छेदबा जोंनो काम नांगौनि जोंनो मारो आमागे साधु साबधान आसे बाराबारि ताखालादि शान्ति जोंनायो बबाग्रानायो केबायता बालायथ बबाग्रानायो एलाका शान्ति तंखाय उन्नति बुंनाय बोसगां जों ताइबो सिमना एलाकायाव तिनि बरमनां मन्त्रि बिश्वके दुबाय अ एलाकानो ताइबो सिंजा जाखायनो बागै जों समाय थाजा हामबाय सर फाइलाय द्रुपसिखौ बोरै रंनो जेबाबे रिफिका लामानि पर्यन्त रिफिका बरो कुनु एक खामिया थाइसेबा जों सामाग्रि तावनि बागै बहाय गबा ब थानाय 8 तारिख जानुवारि व हेजामारा जे बुलाय माने आबो सुरु व्यक्ति सुरु बिनि कारणे बुला बुजागो बिनि बरगयनि बुजागो सुरु हरनि 9 ता रग सुवाग नंगै पुलिस तामखाय दं आफु पुलिस दंगो सीआरपी दंगो आफु बन रमना दरकार दं माने गारि बिसिङाव ता मानजाक सुवाग मानसि मानजाकले बदां नुया बरनो केस के बर काम खामनो केस खा जों सेमेनो अब फल्स जों हारि सिमिस दंगो जों जदिनो अराव जरि बर हाइके जलि लायखांखाय अर बर समाहाय 5 मिनिट मान रतिगिना नाया जों जलिया ओंखाय सर ताम आरो थांगोन कि सिग्रि सकराव खायजाक दंनाय तैजा पान्दा बुरुम ना नागिरा ना सिनिबो कायसे सीमा दंमोन ना सीमा रेखा दं सिनिबो ओ सीमानि पारं खांखाय जों याखाय थाइसे तब जों शान्त तंगो शान्त तंगनि चिन जत कनमिनो जों सब जत योर फोर्स चिनि बुरिरनि फोर्स तागो तिनि खाना बिसिं जों जरि कोन किछु वानसुकां हामिया वानसुका जों खायबा जों खाया ओंगा पार्टी मुनाते पुलिस प्रशासन माने ताम सालाके बुना ताम इस साका तिनि जसके अरेस्ट मा खाना पुलिस जरि अरेस्ट खालायांका आबुनि परिणाम तामुनो जों सेमिया पुलिस अरेस्ट मा खायनाय अ बरनो पुलिस नि बुसकांगा भिडिअ फुटेज दङ दा कलमा तुबै रिपिक फायमानि
পুলিশ তো পয়না হারকা আবন পরে তাইতাম আর সাকি তংখ তাই বুন তুই সাকি লুকাঙ্কা বন এরাস খাইনা নাঙাই পরিষ্কার বলে